Jarang uन्दुनोसै आं माबा बिसिनायाव मानो उन्दुनांगौ सेंग्रा मानसिया उन्दुयो सोरबा सेंग्रा मानसिया उन्दुयो जों बुरिफ्रानो उन्दुनो मोना उन्दुनो ओंखारा थांफिनसैलाय जोंहा बाजाराव दे नों दिनै होनहर आं होनो हाया बरायबाय होनहर दे बरायबाय बयखौबो बरायबाय होनहर बाजाराव थांनो ओंखारलायबाय जोंहा नै बेखौ बरायसिनो हाया दे नों होनहरदो दे बालाय रोङालाय बिसोरो मा ब्लगार जानो हानाय नङा नोंसोरो नों थाबायना थांदो नोंसोर सानैया थाबायना थांदो बे लामाया जाया ओमफ्राय बेखौ हरदो बेखौ आं लानोसै आयु गावस्लाबावनो मोजांथारहाय नै जोंना मालाय फिसाबो लानानै फैयो र' थांब्रैगोन दा बाजाराव थांनो नागिरफिनलायबाय जोङो नै रेस्ट गैया दिनै बेंखारबाय थागोन जों बाजारावनो खुलुमबाय सनाफोर दिनैनि गोदान ब्लगआव बराय हरलायबाय बयखौबो बराय हरलायबाय बाजाराव थांनो ओंखारलायबाय आरोना थिं लायनो नागिरदों आइया ओंखायनो हौवा थाया नालाय सानैनाबो बिदिनो उफाय गैया माथो खालामबावनो आंबो बिराद खस्थ' मोनदों दा बेहाबो नै आइयाबो बिदिनो खस्थ' बिदिनो जोंनाव दंमोन ना र' लांगोन आं साननैसो थानानै आं दाख्लैनिफ्रायनो गारहरगासिनो दंसो नायलां सनाफोर दिनैबो थांसैलाय जोंहा बाजाराव हौवा गैयि संसार नालाय बिदिनोसै जोंना दिन थां खालथां उफाय गैया हाद्रा हाबलांजोबदों खानाया बिरखारजोबना थावबाबो मोजां मोनगोन एसे जाबा होनबाथाय गैला हाया सोरबा जानो आनै एसे नङाबा आं गारियाव गाखोनो बाखायो गुसु बोरैबा मोनजोबो खोलाबजोबथारो फैबाय जोंहा लकेल मैगं मोनो नै न' खाथियाव सकआव हमजाबावा हा अमा गैलामोनथ' दहाय हमथाजाबावा नै आंना जोलैया ओरैबादि दुस्थ'खा आंजोंबो थाया सफैबाय नै थिंगुदामाव बै जादों नों दानाबानो गवाथ' दानखायो आं दाननायाव गैया आं जेखौ खेबो बेखौनो होखायो आं जेखौ खेबो बेखौनो होखायो दाननायाव गैया गोजाखौ ला गारि सिखारबाय नै गारियाव मैगं लानि एसे थांखाबायमोन लिस्टआ बेसेबां मोदोमानो गैयादां हा मोदोम जायो गगासो गुजुदों लांजानाय नङा दैजिया जि नङा आं जाया दैजिसो लांगौमोन आं गुजुदों होजानाय नङा बेनो ओरैबायदि गुजुगासिनो बलालाय बेसे लकेल मैगं मोनजोबो नै बहलखौ आधा केजि हरदो मादै आधा केजि बहलखौ न'निनो ना नोंबो लानो आइयाबो
थाथायबाय थायो नों दे मोजाङै माव दे आफा दे मोजाङैनो माव बेसे मावथि जोंना बाबुआ बारदावलायबायहाय आंना फिसाया दुष्ट दुष्ट जादों दुष्ट लेखा फरायाथ' गैया फरायसुनायावथ' गैया सा लोंसै नै गरगरा थांसै फिसाजोखौबो गारबोदों लेसुबो जायो साबो लोङो उदैफ्रानो गावलाहैजोबसिगोन खोमा Halo, Baji di video ko subscribe खालामनाङा दे नाङा ओंखार मा ओंखार गारिनिफ्राय ओंखार ओंखार होन मा रायलाय मोजां खुलुमबाय होन मोजाङै मोजां होन आखाया खुलुमबाय आंखौ बाजिखौ subscribe खालामनाङा आंखौ खालामलागा आंनि मोनसे YouTube गाज्रिथारलै बियो प्रजेक्ट बानायनांगौनो जोंजों फैबाबाय हनै ससे ओइहाय गालांनांगौनो गावखौ लोगोनि न'आव बे माबानि आइ बिखुनजोनि फिसाला आरोना बियो बोरायबायहाय जोंना नै सुमना नायलाय नै मोजां रायलाय दे सोर होनलायखो माथो दैजिया खानायाव हमबाय मास्टारनि खाथियाव लाङो होनो नोंखौ हमनानै माला नंगौ न'आव सफैफिनबाय सनाफोर जोङो बाजारावसो थांखादोंमोन नालाय ओमफ्राय न'आव फैबाय आइमोननिफ्राय ओमफ्राय आं साहा फुदुंगासिनो दंलाय नै साहायानो गोदौखावजोबसैमोन आंना फिसाखौ टिउसनाव सोनानै गालांदों नालाय आङो ओमफ्राय नै सिंग्राजों साहाजों होनो लादों आङो सिंग्राजों साहाजों होनो लादों आङो नै फिसाफोरनो टिउसनाव दङ नालाय आंना फिसाजो गेदेरा बाजाराव थांदोंमोन आं आइया लोगो गैया नालाय ओंखायनो बाजाराव थांनोथ' थिं लायनो होननायखाय लायफाबाय आरोना देहाबो गाज्रि नालाय बेसेरा फिसाइबो थाया माबो थाया दिगदार बिदिनो हौवा गैयि संसारबाथाय माथो खालामबावनो आरोना सना उन्दै थानाय टाइमाव आंहाबो बेबायदिनो जादों आरो आंबो जानोसै नै थ' जों बाजाराव थिं लायनो थांखादोंमोन आरोना आइयाबो लोगो गैया होननायखाय थ' थिं लायनो होननानै दोनलांदो होननायखाय थांनानै फैबाय आरोना सानैजों देहाबो गाज्रि नालाय बेसेरा फिसायाबो बाहेरायाव थायो बिसिनाबो फौजियावनो बिमा फिसाल' जायो बिसोरबो ओमफ्राय थ' थिं लायनो होननायखाय लेंनायखाय दोनलांबाय आरोना खस्थ' माथो खालामनो मालायफोरबायदि देहा गाज्रिबाथाय मालाय आलो आलोसो दोनो थायो जोंना बेबायदि गैया आरोना हौवा गैयि संसार नालाय माथो खालामबावनो बिदिनो दिनखौ बारहरनांगौ जायो आरोना आंबोथ' बेबायदिनो जादों आरोना स्कुटि आंथ' जाजासिम 15 दिन ना 16 दिन सिगांल' आङो गारदों आरोना स्कुटि सालायनायखौ लायलाय लाबोलाय फिसा बिदिनो टिउसनाव दोनलांलाय दोनबोलाय बाजार खालामनाय स्कुटि सालायबाय थादों इसोरनि अननायाव जेबो जाहैखायसै आरोना उफाय गैया हेलाबा बे टाइमाव बारा जोंनिथिं टट' फैयामोन आरोना बे दासो बिराद ओंखारबानो मोनग्रा जाबाय टट'फोरखौ सिगाङाव बारा मोननो नागिरामोन टट' आरिखौ बारो हरबाय दिनफोरखौ बिदिनो खस्थ' मस्थ' बेहाबो खस्थ' मोनथ'सिगोन आरोना एसे फिसा खांफुनायफ्राव बिदिनो खस्थ' जायो थ' खस्थ'नि फिथाइया गोदै सानसेबाबोथ' सुगा फैखागोन नङा होनबा सनाफोर जेबो नङा बेफोरो संसार जानायाव एसे एनै खस्थ'आलाय जाखायो नङा होनबा रायलायबाय थाला पेटेल पेटेल मा न'आव थाङा ओरैबायदि गरम ना दिनै बोथोरा गरमथार सिंग्राया गोथावथार आयबादिनो सिंग्रा जोंनि न' खाथिनिनो बिस्राबो आइमोना बेहाय न' गोदानाव खारबोनाया बोसोरसेयानो जायाखै आरोना ओमफ्राय दा सब थिं माबा मा होनबाय बाउन्डारि वाल होथ'वाखै नालाय ओमफ्रायनो जोंनि बायदि थिंनि बेरा होथ'नो नागिरदों लांदां दां थानाय जायोना बिमा फिसा ओंखायनो थिंखौ लायनानै माबानोसै आरो बेरा होनो नागिरदों थिंनि बेरा आंथ' सनाफोर दिनै भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला आरोना बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोर नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो नायदोलाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आङो वेलकाम खालायो अननानै भिडिअसफोरखौ नायनानै डाटा मोजां मोन्दोंबा कमेन्ट खालाय साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय आं जाहाथे गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' नायदोलाय सनाफोर अननानै दसेबाबो टाइम होनानै आरो मोजां कमेन्ट खालायदो आरोना सनाफोर बिदि मोजां कमेन्ट फैयोबासो अननाय मोनोबासो माने भिडिअसफोरखौबो लाबोबाय थानो गोसो जायो आरोना सनाफोर थ' जेरै सापर्ट खालाय बेबायदिनो खालायबाय था अननाय हो सनाफोर थ' बाय बाय